जे व्यक्तिगत हिसाबै जेनेबा आंनो खामानि होदों होननानै खोन्थानो हानाय नङा। सिगां रिसेन्टलि 193 जन BPF आव थाखानाय थांनाय 5 बोसोरनिफ्राय वर्कार हिसाबै मावबाय थानाय वर्कार्सफोरा UPPL निफ्राय BPF आव जयेन जानायनि गाहाय आरो गुबै जाहोनखौ बे समाव नोंथांमोननो बेखेवनो सानदों, फोरमायनो सानदों। मानोना बिथांमोनानो फोरमायखादों, बिथांमोनानो बुंथिखादों जायफोर BPF आव जयेन जाबाय। मानोना खामानिखौ मोननै मोनथाम मोनदोंमोन, मोनब्रैहालागै मोनदोंमोन, बबेबा बायनानै खामानिखौ मावदोंमोन। तो बिथांमोना बेबायदि फोरमायदों। UPPL नि बोथोरावबो दिनावबो बिथांमोना खामानिखौ मोनाखै नङा, मोनदोंमोन। नाथाय बिसिनि गोसोआ गोजोननाय गैया माने। तो बेबायदिनो राजनितिकआव माने साफ्रोमखौबो माने गोजोन होनो हाया, साफ्रोमखौबो माने माबा खालामनो हाया आरोना राजखान्थियाव माने। बेनिखायनो आं सानो जा मोनो, जा एसे मोनो बेजोंनो माने गोसोखौ बुरखायनो हानांगौ आरो सन्तुष्ट खालामनांगौ। दा गावनि सार्थनि थाखाय, गावनि बेक्तिनि थाखाय बायदि जायो बियो। राजखान्थिया नोंथांमोना नाय, हारिनि, जाथिनि, रायजोनि, ओनसोलनि जौगानायनि खामानि मावनो थाखायसो। नाथाय सोरबा बेक्तिनि थाखाय नङा बियो राजखान्थिया। नोंथांमोना बेखौ मोनथिना लानाया मोजां। गोबां मानसियानो माने सार्थ माने बेक्तिगत गोबां मोननो लुबैयो माने। नाथाय राजखान्थियाव बेबायदि माब्लाबाबो मोननो हाया माने। मोनगोन नोङो माबा केम्पेइन खालामनायाव एसे एनै गरसे गरनै मोनजागोन, खिन्थु फ्राय माने ओनसोलनि, रायजोनि लामा दालां, कालभार, दै जगान बायदि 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 माने ओनसोलनि रायजो राजानि जौगानायनि खामानि मावनायनि थाखायसो राजखान्थिया। तो बेयाव बिथांमोना माने जोङो बिथांमोननि जि बाथ्रा बे रावनिफ्राय जों हमनो हायो बिथांमोना माने बिनिख्रुइ आरो बांसिन मोननो लुबैदों माने। दा बांसिन मोननो लुबैनानै हास्थायनानै नैबे UPPL पार्टिनिफ्राय BPF पार्टियाव जयेन जानायखौ नुनो मोनदों। मानोना बिसोरखौ UPPL आ माने मोजां मेगनै नोजोरै नायाखै होननानै बुंदों। माने नायदोंमोन, नायनाया बिथांमोना गोसोआ माने बिसोरनि गोसोआ गोजोननाय गैया। दा बाथ्राया बेसो, जोंहा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा दा UPPL पार्टि दोलोनिख्रुइ बांसिन होनो हागोन ना हाया? जुदि बिथाङाव जुदि बांसिन होनो हायाब्ला, UPPL निख्रुइ जुदि बांसिन जुदि खामानि होनो हायाबा, थाखा फैसा न' बां लुना होनो हायाब्ला, बिसोरबो बे जायगायाव माने दिदोमै थानाय नङा आरो बिसोरो माने बिगोमा सोलाय सोलाय दाहोना थानाय बायदि थागोन। बियो रोखा रायजो राजा नोंथांमोन। तो राजखान्थियाव बेबायदिनो नुयो। थांनाय BTC इलेक्सनावबो बिसायख'थियावबो नुबाय ओरैबायदि बबे पार्टिजों थाबा मोजां जागोन, बबे पार्टिजों थाबा गरसे गरनै मोनगोन, बबे पार्टिजों थाबा मुलाम्फा जागोन, नोजोर आरो थांखिफोरा बेल' माने रायजो राजा नोंथांमोन। तो जोङो बे समाव जों बुजिना मोनबाय जायफोर माने दा बिथांमोना बिथांमोननि सायाव UPPL दोलोनिफ्राय पार्टिनिफ्राय जिथुनाखि स्टेटमेन्ट होदों, माने बिथांमोना रोखायै बुंखादों आरोना सार्थ लबि बे बाथ्राखौ बिथांमोना बुंखादों। आरो तो मा बुंगोन आरो बिनि अनगायै नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ। तो बेखिनियानोमोन आरो गोजोन्थों। सिगां समावथ' जोङो माने UPPL आव दङमोन। UPPL आव माखासे गोबां माने जोङो दुखु खस्थ' सोलिबोनांदों। बयहाबो माने रायजो राजा बिथांमोनानो जोंखौ सिगां ससियेल मिडियायाव नुबोखादों जों मा जाबोनांदों। आं आरो बेखौ खनले बुंबावनो सानाखै। दिनै जोङो जिखुनु डक्टर सांग्रां ब्रह्म सारनि लिडारशिपआव दैदेननायाव दिनै जोङो 200निबो बारा जोङो बेवहाय जयनिं जाबाय। जों गासै माने चिरां दुवार नि सेंग्रा जोहोलावफोर, बेजों लोगोसे माखासे गार्जेन बिथांमोन, जों जयैनो खौसे जानानै दिनै BPF हान्जाखौ बा हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय हान्जाखौ जोङो सापर्ट होननानै सिगाङावबो जों सापर्ट होबोनायजों लोगोसे आरो दायो जोङो फर्मेलि जयेन जानानै जोङो मैखोम खामानि मावनो 14 चिरां दुवारखौ जोङो एकदम गोसो मोदोम जिउ होनानै देरहासार होनो थाखाय जों फैबाय थानाय एसेम्ब्लि इलेक्सनाव जेरैखि जाया जोङो मोनब्रै समस्तिनि गेजेराव बयनिफ्रायबो बांसिन
देरहाहोनानै जेन जोङो 31 नं सिडली समस्तिखौ देरहासार होनो हायो बिनि थाखाय जों खामानि मावनो थाखाय साखाफारा जादों। जानो हागौ नोंथांमोननि मददगिरिफोरा गोबां थाबोदों बिथांमोनखौ मा खावलायहरदों? बिथांमोनाबो फैगोन, बिथांमोनाबो माखासे टेकनिकेल उसुबिदा आरो बिथांमोना माखासे सानस्लाबनो हायियाव बायदिसिना एसे माबायाव बिथांमोना थाथ'दों। बिथांमोनाबो जोंनो खोथा होदों जोङो एसे जोंनो सम होबाव, जोङो साननै सानथामसोनि उनाव बा बे सप्तासेनि उनाव जोङो मोजां मोनसे डिसिसन लानानै जोङो माने सावरायनानै नोंथांमोनजोंनो गोरोबफागोन। जोंहा बिथांमोना बेबायदि बुंदों, जों निस्सय आसा खालामो बिथांमोनाबो बे खम समनि गेजेरावनो जोंजों गोरोबफैनानै खामानिखौ मावगोन। नोंथांमोन ओंखारबोनायनि उनाव UPPL नि कन्डिशना माबायदि जागोन होनना सानो? 14 चिरां दुवार हिसाबैथ' जों ओंखारबोबाय हिसाबै डक्टर सांग्रां ब्रह्म सारनि लिडारशिपनि माखासे दैदेनगिरि हान्जा बिथांमोना फैबाय हिसाबै आरो जोंजों लोगोसे गोबां आरो फैबावगोन। आरो जोङो माखासे समाव सम गैयिनि थाखाय जोङो सप्तासेल' सम मोन्दों होननानै जों बुंनो हायो। जों BPF खौ सापर्ट होफैनाया बै समावबो थांनाय BTC इलेक्सन समाव, बिनि थाखाय जोङो माखासे खामानि मावस्लाबनो हायाखै, रायजो राजाफोरखौ जोङो बुजायख'नो हायाखै, माब्रैनि थाखाय मा जाहोननि थाखाय बोरै जोङो BPF हान्जाखौ सापर्ट होफैदों बिनि थाखाय जोङो बुजायख'नो हायियाव निस्सय जोङो एसेबाबो खमि जानानै जोङो 430 भटआव जेननो गोनां जादों। बेखायनो एबार जोङो रायजो राजाफोरखौ मोजाङै हाबनानै जोंनि बेसेबांसो कर्मि दङ आरो जोंनि सापर्टारफोर दङ आरो जोंखौ मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोन दङ, बिथांमोननि सिगाङाव जोङो हाबै रायजो राजानि गेजेराव हाबनानै जोङो मोजाङै बुजायनानै जोङो खौसेयै ज' हाग्रामा महिलारिखौ देरहाहोनायनि खामानिखौ मावगोन। नोंथांमोना UPPL आव सरकारनि समाव गोबां मदद मोनो आरो खामानि मावदों, बबे मोनसे एंगेलाव नोंथांमोना ओंखारबोनो नांदों? जों थानाय समाव UPPL आव थानाय समाव जोङो खामानि दामानि मोनदों बे नङा, माब्लाबाबो रावबो बुंनो हानाय नङा दे आसि थुनानै जोङो बबेबा जोंनि एरियायावनो जा सोरबा MLA सोरबा MP सोरबा EM बिथांमोना जोंनो दे खामानि होदों, जे बेक्तिगत हिसाबै जेनेबा आंनो खामानि होदों होननानै खोन्थानो हानाय नङा, बुंनोबो हानाय नङा नैबे खामानिखौ उमुगा मावहैदों होननानै। न' डाउट जोङो एसे खामानि मावो हिसाबै सोरनिफ्रायबा लानानै सोरनिबा खामानिखौ जों मोनसे मोननै बायनानै मावदों, मोनथाम मोनब्रै खामानि जों बायनानै मावदों। खिन्थु सोरबा EM सोरबा MLA सोरबा MP निफ्राय जोङो डाइरेक्टलि नैबे खामानिखौ मावहैदो होननानै हरजानाय खामानि जों मोनसेबो मावाखै। आरो जोङो थैस' थांस' जोङो UPPL आव जिउ मोदोम गोसो होनानै खामानि मावबोदोंमोन। जोङो खामानि मावबोदोंब्लाबो जोंखौ बिथांमोना जोंखौ माब्लाबाबो मोजां मेगनजों नायाखै, जायनि थाखाय जोङो दुखु मोननानै गोसो सिङावल' थायोमोन। नाथाय जोङो सुजुग आरो सुबिदा मोननायनि जाहोनाव जोंनि डक्टर सांग्रां ब्रह्म सारनि लिडारशिपआव जा सारखौबो थगायबाय गासैखौबो थगायजोबनायनि थाखाय जोंबो दुखु मोनफानानै जोंबो सांग्रां सारनि दैदेननायावनो जयै फैनानै दिनै BPF हान्जाखौ जोङो सापर्ट होनो फैबाय।